खुलुमबाय S.mainao Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिआर गोरोबथाया आबुङै 4 बोसोर जाबाय थांनाय 4 बोसोराव बिटिआरआव मुंख'जाथाव गोजोन आरो दावगानायखौ नुनो मोन्दों। बिटिआर सोरखारनि बे मोनब्रै गोग्गाथाव बोसोरफोरनि सिनायथि महरै भेरगाव मिनि स्टेडियामाव जोंनि गोजोन गोरोबलायनाय आरो खौसेथि गायसनफिननायनि बे फोरबोखौ फालिनायाव जोंजों जयै बाहागो लाफैनो बयखौबो गोसो गोथारै बरायबाय होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे क'क्राझाराव बिटिआर सोरखारा 4 बोसोर आबुं जानायखौ लाना मैया इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया खौरां मेलनि गेजेरजों गोजोननाय फोरमायथिदों। ललित कला नेशनेल एकाडेमि बान्था मोनगिरि गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र आर्ट सेक्सननि बिबान मोननाय मावख'गिरि मुंदांखा महरगिरि लंथाइगिरि मनेश्वर ब्रह्म MFA बिथाङा थांनाय 22 नबेम्बर 2024 खाराव हरखाबै रुंसारि जादोंमोन। बेनिनो गोथार सारदुखौ मैया बिजनी सुबाइजार हालिपारायाव हरिपारा गामि आरो रुंसारि बिथांनि आंगो नखरजों जथायै खुंफुंनाय जायो। सारदुआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ हाबाफारि बायदियै महरगिरि महेश्वर ब्रह्म बिसिम्बिखौ बेखेवनानै होयो। बिसिम्बि बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथाङा बर' हारियाव होलांनाय बिहोमानि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै जाफुंसार महरगिरि मनेश्वर ब्रह्मनि हरखाबै रुंसारि जालांनाया हारिनि गेदेरथार सुबुंखहायै खहा होननानै दाजाबदेरनानै बुंबावो। सारदुआव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिलीप बसुमतारीजों लोगोसे गोबां लिरगिरि मेलेमजिबि फोरोंगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै बिथांनो बिबार बावफैयो। मिथिंगायारि खैफोदनि जाब्रबथायजों खहा जानांनाय गासै सा 4586 मुलाम्फा मोनगिरिफोरा रिलिफ डिबिटिनि गेजेरजों अनसुंथाइ राननानै होदों। क'क्राझार जिल्ला खुंथाया रायजोनि गंफ्रोमबो जिल्लाफोरनि मिथिंगायारि खैफोदनि जाब्रबथायजों खहा जानांनाय नखर एबा सुबुंफोरनो आसाम सोरखारा गुबुन बिथांखिनि गेजेरजों माखासे राङारि अनसुंथाइ होनाय बायदिनो मैया क'क्राझार जिल्ला खुंथायाबो जिल्लानि सिङाव थानाय सा 4586 मुलाम्फा मोनगिरिफोरनो राननानै होयो। बेनिनो गासै 4586 मुलाम्फा मोनगिरिफोरनि गेजेराव सा 4167 आबादनि खहा जानांनाय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय दैबानानि जाहोनाव जि-जोम आरो आइजें आइलाफोर गोमाजानाय सा 81 मुलाम्फागिरिफोरनि थाखाय आरो जिब जुनार खहा जानायनि थाखाय एएइच आरो भेटि बिफाननि सिङाव सा 16 मुलाम्फागिरिफोरनो थाखाय बारहुंखानि जाहोनाव न'नि खहा जानाय सा 322 मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मैया क'क्राझार सोहोरनि साखाथि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों राननानै होयो। 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। बिटिसि खुंथाया क'क्राझाराव फरायसाफोरनो स्कुटि साइकेल आरो नोगोद रां बान्था रानदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन सोलोंथायारि स्किमफोरनि सिङाव स्कुटि साइकेल आरो रां बान्था राननानै होयो। गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथांखिनि बाहागो महरै क'क्राझार जिल्लानि थाखो 9नि फरायसाफोरनो गावसोरनि सोलोंथाइखौ मदद होनो थाखाय 11504 साइकेल बानिकान्त काकति मेरिट बान्थानि सिङाव मेलेमगोनां फरायसाफोरनो गं 373 स्कुटि सा 365 फरायसाफोरा आनन्दराम बरुवा मेरिट स्कलारशिप बान्थानि गेजेरजों नोगोद रां बान्थाखौ थांनाय सानाव राननानै होयो। बे हाबाफारियावनो MLA लरेन्स इस्लारि MLA
जिरन बसुमतारी बिटिसिनि मावफुं सोद्रोमा सुजल सिं आरो उइलसन हासराजों लोगोसे क'क्राझार जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। बर' थुनलाइ आफादनि 64थि जथुम्मानि खामानि मावनाया गोबारै सोलिगासिनो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दैमु नोगोराव फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10, 11 आरो 12 खालाराव खुंनो गोनां बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि खामानि मावनाया गोख्रोङै सोलिनायखौ नुनो मोननाय जादों। कामरुपनि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद (UBPO)नि 11थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोननि सायनासालि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि लादों। बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनानै आरज गाबनायनि गेजेरजों गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया मावफुंजायो। फैगौ 2025 मायथाइनि 7, 8 आरो 9 जानुवारियाव कामरुप जिल्लानि जाजि खनायाव झारखना माइनाव फोथाराव खुंफुंगोन खौसेथि बर' सुबुं आफाद (UBPO)नि 11थि बोसोरसालिया जथुम्माखौ कामरुप जिल्लानि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद (UBPO)नि 11थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोननि सायनासालि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। हरिसिंगा बियाबनि MCLA सन्जय स्वर्गियारी बिथाङा गावनि रिजाइनेसन लेटारखौ बोखांना लाफिनबाय होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय सानाव MCLA सन्जय स्वर्गियारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय रिजाइन लादोंमोन, नाथाय दायो रिजाइनेसन लेटारखौ बोखांना लाफिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। सावथुन नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम गोजोनथाव खौरां। आयास सावथुना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ। आयास सावथुननि ओंथिया जादों जायखौ सिगांनिफ्राय आसा खालामनानै खनले नाजाथाबबाय थायो, बेखौ लानानै आयास सावथुनखौ दिहुननो लादों। आयास सावथुनखौ गुबैयै मोनसे गोग्लैसोनाय गामिनि थाबोनाय सुबुंफोरनि सायाव जायखिजाया सिमां थांखि, मावनाय दांनाय, अनलायनाय आरो रायजो जाबोनाय, सान-हर दुखु-दाहा नेवसिना जिउ दैदेननाय, जिउनि साननाय हास्थायनाय, नारा-नाथा जुजिनाय बायदिखौ रोखायै बेरखांहोनायजों रोखायै फोरमायथिनो आयास असमिया सावथुनखौ दिहुननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।